बे थामथि गोरोबथाव गुबैयै खालामनाय जादोंमोन एबसु एनडिपिआर इउबिपिअ एबा खौसेथि बर' सुबुं आफाद भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव आं मिथिगौ बे बिटिआर गोरोबथानि सागान होनायाव साखि महरै थादोंमोन बै समनि बिटिसि सरकारनि खुंथाय गोहोनि बिबानगिरि बिथांमोना गुबैयै बिथांमोना जादों दानि जोंनि सिबिजाथाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथां चन्दन ब्रह्म बिथां खाम्फा बरगयारि बिथां रैमोन दैमारि बिथांमोना बेनिखायनो आं बिटिसिनि मानगोनां गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ दिनैनि सानाव गोसो गोरबोजों साबायखर होयो मानोना बिथाङाबो बे बड' पिस गोरोबथानि सागान होनाय साननि बाथ्राखौ मावाखै बे गोजोन गोरोबथानि सिङाव दंबावो एनडिपिनि 34 बोसोर गोलाव सोमावसारबोनानै गावसोरखौ बाउसोमबोनाय गोबां जोहोलाव जोहोलावफोर मुंख्लं जानाय आरो रायजो राजाफोरनि गोबां दुखु सैनांनाय जारिमिन बेफोर जारिमिनखौ नायनानै बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैनि बिटिआर पिस बड' एग्रिमेन्टनि गोरोबथा सानखौ फालिदों बेयो जोबोद बाख्नायथाव आरो बिनि थाखाय बिथांनिसिम आंनि आरो खेबसेबाव गोजोननाय बावहरो गोबां बर' आफाद आरो गौथुमनि दैदेनगिरिफोरा मालाबा खुगाया बुङो बर' सोमावसारनायनि जारिमिनाव खेबथाम गोरोबथा जालांबाय बेफोर जादों बिएसि बिटिसि आरो पिस एग्रिमेन्ट बड' पिस एग्रिमेन्ट आं सानो सोमावसारनायनि जारिमिनजों बयबो मान होलायदोंब्ला बिएसि गोरोबथा सानखौबो फालिनांगौनि गोनांथि बिनि बानबुंथायखौ आं ओरैबादि होनो सानो बिएसिआ स्टेट एक्टनि सिङाव दाजानाय मोनसे मावफुंथाय नाथाय बिटिसिआ पार्लियामेन्टआव गनायथि मोननाय संबिजिरनि 6थि फालिथायनि सिङाव दाजानाय गावखुंथाय बिएसि गेजेर खलब खुंफुंनाय एबा इन्टारिम काउन्सिलखौ सारिफोराव दैदेनगिरि बिथांमोननि मुंखौ रायखांनो गोनां जायो जों बुंगोन दानि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा गोथौयै बुजिनानै बिटिआर गोजोन गोरोबथानि सानखौ फालिनाय जादों बर'नि मोनफ्रोमबो गोरोबथायाव गोबां थै आरो गोलोमदैनि जारिमिन सिथाबनानै दं जखायाव 90 जौखोन्दोसो मावफुंजाबाय आथिखालाव पिस एकर्ड गोरोबथानि गोबां दफाफोरा मावफुंजाबावनांगौ दं बेनिखायनो फै जों बयबो जयैनो दावगालांनि बे गोरोबथाखौ मावफुंनो आरो बिटिसिनि बयबो हारि माहारिनो बांसिन जौगाजाव लाबोनो होफैनो आं गोजोननाय मोनदों दि बे पिस एकर्ड दफाफोरखौ मावफुंनो थांनाय 6 बोसोराव गोबां नाजाबोनायखौ नुनो मोनदों हालामाव गोजोन थासारिया गायसननाय जादों गासै फसंथानफोरखौ गोख्रों खालामनाय जादों जौगालु खामानिफोरखौ मोनसे दिगाव लाबोनाय जादोंमोन बबेखानि बयनिबो साननाय आरो हास्थायनायखौ सुफुंनो थाखाय भारत सरकार आसाम सरकार बिटिसि खुंथाय आरो माहारियाफोरनि गेजेराव नाजाथाबनाया थाबाय थानांगोन दिनैनि बे समाव आं पिस एकर्ड थाखाय नांबोनाय सोमावसारनाय गावखौ बाउसोमबोनाय आफाद आरो दैदेनगिरि गासै मावथि आरो मुंख्लंफोरनि फारसे आं बिथांमोननि गोसोखांनानै आंनि मान आरो सिबिनायखौ रायजोजों दैथायहरजानाय साफा सोद्रोमा जानानै गोब्राबै मोननाय गोजोन सुबुंखान्थिनि मान आरो गासै रायजोनि राजाफोरनि जौगालांनाय नोजोर होनानै जों जुथाइ बिबान रुजुनाय आरो खौसे खामानि मावलांनायनि गोनांथि दं फै जों बयबो थुलुंगानि मिरु खालामनानै खौसे गुवार नोजोर आरो बुजिलायनायनि गेजेरजों बड'लेण्डनि गोजोन आरो जौगानायनि थाखाय जयै खामानि